बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों आसाम विधान सभा बिसायख'थिनि दिनै फोसावनाय बिटिसिनि मोनजिबा बिटिसि बियाबाव बिपि पार्टिनिफ्राय बेसेबां देरहासार जामारनो हाखो। बयबो मिथिखाबाय जानांगौ बर्डनि फिथाइ बादियै बिटिसि एसेम्ब्लि बिसायख'थियाव जेरैबायदि हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि दोलोआ हारसिङैनो मोन 28 मासि लानानै बयनिख्रुइबो बांसिन मेजरिटी लानानै देरहासार जानायखौ जों बयबो नुनो मोन्दोंमोन। फिन आरोबाव दिनैनि आसाम एसेम्ब्लि बिसायख'थिनि फिथाइ बादियै मोनजिबा बिटिसि एलएसिनिफ्राय मोन 11 बियाबाव बिपिएफ पार्टिनिफ्राय बिजाथि फसंदोंमोन। बेनिफ्राय मोन 10 बियाबावनो बिपिएफ पार्टिया देरहासार जानो हाबाय। बेराफारसेथिं एनडिए हिसाबै थामहिनबा बिपिएफ आरो बिजेपि जयैनो बिजेपिया मोन 4 बियाबाव बिसायख'थि गेलेदोंमोन। बेनिफ्राय मोन 4 बियाबावबो साब्रै एबा मोन 4 बियाबावबो बिजेपिया देरहासार जानो हाबाय। फारियै बुंनो थाङोब्ला 48 नं टंला बियाबाव बिजेपिनि बिजाथि बिकन चन्द्र डेकाया गासै 84,309 भटार्स लानानै 54,601 भटनि बारा लानानै इउपिपिएलनि बिजाथि जयन्त कुमार राभाखौ फेजेनबाय आरो कंग्रेसनि बिजाथि रहित पारिगाखौबो फेजेनो। बेबायदिनो 44 नं गरेश्वर बियाबाव बिजेपिनि बिजाथि बिक्टर कुमार दासआ गासै 95,332 भटार्स लानानै 68,307 भटनि बारा लानानै इउपिपिएलनि बिजाथि पबित्र कुमार बर'खौ फेजेनो। बेबायदिनो 20 नं बिजनी बियाबाव बिजेपिनि बिजाथि अरुप कुमार देआबो 65,249 भटार्स लानानै 32,083 भटनि बारा लानानै इउपिपिएलनि बिजाथि कमल सिंह नार्जारीखौ फेजेनो। 43 नं तामुलपुर एसटी बियाबाव बिजेपिनि बिजाथि बिश्वजित दैमारिया 89,308 भटार्स लानानै इउपिपिएलनि बिजाथि प्रमद बर'खौ 26,743 भटनि फारागथियाव फेजेनो। बिपिएफनि बिजाथिखौ नायोब्ला 1 नं गसाइगाव बियाबाव बिपिएफनिफ्राय सभाराम बसुमतारिया 23,083 भटनि फारागथियाव इउपिपिएलनि बिजाथि अनिन्द बसुमतारिखौ फेजेनबाय। 2 नं दतमा एसटी बियाबाव बिपिएफनिफ्राय रबिराम नार्जारीया 24,197 भटनि फारागथियाव इउपिपिएलनि बिजाथि राजुकुमार नार्जारीखौ फेजेनो। 3 नं क'क्राझार एसटी बियाबाव बिपिएफनि बिजाथि सेउली महिलारिया इउपिपिएलनि बिजाथि लरेन्स इस्लारिखौ 32,223 भटनि बारा लानानै फेजेनो। 4 नं बावखुंग्रि बियाबाव बिपिएफनिफ्राय रूपम रयआ 21,989 भटनि फारागथियाव इउपिपिएलनि बिजाथि प्रतिभा ब्रह्मखौ फेजेनबाय। 5 नं पर्बतजरा बियाबाव बिपिएफनिफ्राय डक्टर रिजौल करिम आरो इउपिपिएलनि बिजाथि आइब हुसेन मण्डलआ मोहम्मद आशराफुल शेखजों जेननो गोनां जायो, जेराव कंग्रेसनि बिजाथिया 8,622 भटनि फारागाव देरहायो। 19 नं सिडली चिरां एसटी बियाबाव बिपिएफ पार्टिनिफ्राय पानिराम ब्रह्मआ 38,601 भटनि बारा लानानै इउपिपिएलनि बिजाथि रनजित बसुमतारिखौ फेजेनबाय। बेबायदिनो 46 नं मानास बियाबाव बिपिएफनिफ्राय थानेश्वर बसुमतारिया इउपिपिएलनि बिजाथि फैलाजे बरगियारि एबा जोंस्रां ब्रह्मखौ 47,410 भटनि फारागथियाव फेजेनबाय। 42 नं बाक्सा एसटी बियाबाव बिपिएफ पार्टिनि मनेश्वर ब्रह्मआ 49,050 भटनि फारागथियाव इउपिपिएलनि बिजाथि राकेश ब्रह्मखौ फेजेनबाय। 45 नं बेरगाव बियाबाव महेश्वर बर'आ 38,218 भटनि फारागाव इउपिपिएलनि बिजाथि नेरसोन बर'खौ फेजेनबाय। 46 नं अदालगुरि एसटी बियाबनिफ्राय बिपिएफ पार्टिनिफ्राय रिहन दैमारिया इउपिपिएलनि बिजाथि दिपेन बर'खौ 27,554 भटनि फारागथियाव फेजेनबाय। आरो 47 नं माजबाद बियाबाव बिपिएफ पार्टिनिफ्राय शरण बर'आ इउपिपिएलनि बिजाथि रबिन्द्र बसुमतारिखौ 55,540 भटनि फारागथियाव फेजेनो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों बिटिसि हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों।
आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स एजुकेशन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।